बे मुसुखौ माने एखे अफार मोनदों आरोना फुनायाव अब्लाबो अफार मोनदों आरोना जि मोजां बेयाव आरो फट' सुट लाफैबावबाय जों एसे मोनाबाय आरोना खोमसि जाबाय मोनाबाय हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोदान ब्लगजों बरायबाय दिनै जों मायाव थांनो ओंखारदों लोगोफोर नै बे सिख्ला सानै ओमफ्राय नैबे बुरि सासे आरोना जोङो फट' सुट लाहैनो नागिरदों आरो मा होनो शर्ट रिल्स बानायहैनो नागिरदों आरोना नोंथांमोनहा जुदि नायनो मोजां मोनो नायलांबाय थादो जोंनि भिडिअखौ ना मा होनो लोगोफोर सिख्लाफोरा थांगोन आरोना जोङो बै नुहुरनायाव लाहैगोन आरोना जों सिनारिखौ बिराद समायना मोजां नुयो आरोना लाहैनोसै जोङो सामथाइ बारि नालाय सामथाइ माबायदि नुदों लोगोफोर आं देलायनायखौ बुरिबाबो इन्टारेस्ट दंबावो लोगोफोर बेबायदि ओंखारनो ससियेल मिडियायाव गाज्रि मोननाङा दे लोगोफोर मा होनो गावबा गाव मोनसे माबा थायो नालाय लुबैनाय थेवब्लाबो गाज्रि साननाङा दे लोगोफोर जोङो दसे इन्जय खालामनो आरोना आरो जोङो फिसाबाबो इउटुब चेनेल खुलिबाय नालाय ना ओमफ्राय दा ससियेल मिडियायाव ओंखारनांगौ जायो आरोना ओमफ्रायो हागोन होननानैसो जोङो खुलिबाय नालाय नाजानांसिगोन माजों बिथांमोनखौ इन्टारेस्टिं खालामहोनो हागोन बेखौ नागिरनांगोन नालाय जोङो एसे रिल्स बानायहैनोसै आरोना जोङो नुगोन नोंथांमोना थाबनो जोंनि बे मोसानायखौ आरोना नै सिख्लाफ्रा रिल्स बानायो खोबथेबायसो ओरैजाय लाहैगोन जों ओरै माथावरि बारनानै खैजाय दा बैग्रि फिथाइबो थायहांदों एसे सिनारिफ्रा मोजां जाहांदों नालाय एसे लाहैनोसै मालाबा बिदिनो इन्जय खालामनांगौ ना लोगोफोर बेसेथो न'आव थानानै दुखु सिन्था खालामबाबो जेबो जाखाया नों दुखु जाबाबो जेबो जाखाया बिनिखायनो सोरनिबा बुंनाय सोरनिबा मेगन गाज्रि नोजोर होनाय जों बेखौ फात्ता लायालासिनो दसे इन्जय ना मा होनो लोगोफोर नै सिख्लाफ्रा रिल्स बानायबायानो दे खेंख्रा खालाम ओरै खालाम मा खेंख्रा जादोंहाय जायासैनो जायासै र' जाबि आंना आं एसे मोसानोसै नै मोसाखावरिया नै मोसाखावरिया नै दे साना थांबाथाय दा खोमसि नुगोन दे बेखौ थाबायनायखौ लानोसै निजिरा दे जाथ'बाय
नै रिल्स बानायनाया सिनारिया बिराद मोजां आरोना ओमफ्राय गैया सिख्लाफ्रा भिडिअ होनो लानो रोंला नै गावसोरा बानायगासिनो आंखौ माने केमेराबो हमनो रोंला ओमफ्रायो बानायनो रोंला आरो गावसा रिल्स बानायबायदि माने नोंथांमोनहा माने सोर सोर नायनो गोसो दं आंनि मोसानायखौ कमेन्टआव खिथाहरदो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नाय देलायनाया अंसिमा मुसुगुर फुननाया नै अंसिमा बायदि फुनबाय गोसोमानो अयथासार गोसोम फुनबाय आरोना मोसानायनि खोथा नालाय एसे देलायदोंमोन आरोना देलायनायखौनो माने अंसिमा बायदि मोनदों आरो दे आंखौ गोसोमद्राय फुनबाय आरोना बिलाया नै मेगनानो हाबजोब्बाय अ मा गोदांबाय दं आं आरो सासे फैबावबाय मोसानाय जायियाव मोसानायानो जाला मोसानायानो फिउस जाबाय भिउस जालांबाय जोंहा रिल्स बानायगासिनो साना गैला लांलासो नै हा हे मिनियाबो मोजां जा गिदिर फुख्रि दिनै फार्स्ट टाइम नै फट' लागासिनो एक्ट्रिसफ्रा मेरा बेटा मोनालायबाय सान गैला हाबजोब्बाय नै लोगोफोर एखे मोनाजोब्बाय आरोना फट' शुट माबा माबि खालामनानै जोबा होमबा बानायनाया नै आं देलायनायखौ माला खोमोरनो मोनगोन जाबाय बे मुसुगुरखौ माने एखे अफार मोनदों आरोना फुननायाव अब्लाबो अफार मोनदों आरोना जि मोजां बेयाव आरो फट' शुट लाफैबावबाय जों एसे मोनाबाय आरोना खोमसि जाबाय मोनाबाय फैलाय नोङो फै आंखौबो लाना फैना ओइ राजा फैना राजा ओइ दै जि खालामनाङा दै बियो जेने थेने साजा जै फैखांबायखो लाबोनो लोगोफोर जायगायावनो हुगारबाय आरोना आङो एखे हाथारला माने मेगनखौ लादाय लादाय मोननानै इयाव फख्रियाव नै ओमफ्राय नावखौ जावलांनाङा होननानै नावा गोजानाव थांबाय सेन्देला थांफाबाय ओमफ्राय दा हाथर खुबैगासिनो जि अख्रा ओरैबायदि गाज्रि गथ' बियो ओमफ्राय नावा इमान दैया गोथौ एखेबारे फख्रियाबो जा गुवार माने इयाव खमैबो 4 बिगासो दं खोमा ना बेयाव बिराद गुवार आरोना ओमफ्राय बेयावखि हाबनो हायो एखे नावखौ माबानाङा दांनाङा होनबाय दांनानै फैनाय मालाबानो दुस्थ'आ ओमफ्राय आं फुख्रि दं नालाय इयावनो सेस हुगारजोब्बाय हाथारलामोन माने देलायबाबो इमान मिंख्ल' माने देलायबाथाय मिंख्ल' मोनो आरोना इदि मुसुगुराव लादाम दाम फुनदोंमोन नालाय आं हुगारखाबाय बाजै नोंनि इन्स्टानि नामा नायनामसै ना गाव नुबाय आरोना दा थि खालामो जायाखै सिख्लाफोरना दाबो बाजोब्बायसो आं फुगारजोब्बाय नै इबो देलायनायखौ इसोरो सब देलायजोबदों आंल' देलायाखै